खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय दिनै आं नोंथांमोननो माखासे लाइफांफोरखौ सिनायथि होगोन बे लाइफांफोरखौ जानो हागौ नोंथांमोननि माखासेया सिनायखायो थेवब्लाबो आङो दिनै नोंथांमोननो सिनायथि होनो गोसो जादों बिदिब्ला फैबाय थादो जों लाइफांखौहाय दिन्थिलांबाय थानि फिसाफोरजों जेब्ला जों दाउ बिदै फुदुङो होनब्लाबो होनानै जायो बायदिसिना मैगंफ्रावबो होनानै जायो बायदिसिना ओंख्रि संनायावहाय होनानै जायो आरो बेजों लोगोसे बे दाउ मेवाइखौ दाउफोरा आथिंफोर बायबा दाउनि आथिङाव देनानै बेखौहाय खाजाबना होबाथाय साननैसोनि उनावहाय बे दाउनि आथिङा बायनायफ्रा जइन जाजोबफिनो जाहैबाय बेनिखायनो बेखौ दाउ मेवाइ होनो आंनो आबैया खोन्थाना गालांदों गोदोहायनो आरो बेल' नङा गोबाङानो बुङो आरो दाबो बुङो खिन्थु आं दिनैसिम एक्सपेरिमेन्ट खालामना नायफेराखै दाउखौहाय मालाबा आथिंखौ सिफायग्रोनांगोन सिफायखांनायनि उनावसो लगायनांगोन दाउनि आथिंखौ सिफायनो हाया जाहैबाय आङो ओंखायनो दिनैसिम एक्सपेरिमेन्ट खालामनो मोनाखै नाथाय जोंनो खोन्थालांनाय मथे बेबायदि आरो बे दाउ मेवाइखौ बेबायदि बाहायनाय जायो सिनायना लादो नोंथांमोनाबो नैबे बिफांखौ नोंथांमोना जेराव मेरावनो नुबाय जानांगौ आरो खायफाबा सिनायखायो बे बिफांखौ जोङो गगन्द होननानै बुङो एसामिसाव बेखौ अकन होननानै बुङो सोरबा सोरबा एसे बेलेग सुरजोंबो बुङो जों गगन्द बुङो गामियावहाय बिनि बिलाइ बिनि बिबार बि बिफांनि रोदा गासिबो बाहायजायो बेखौहाय खायोब्ला बिनिफ्राय गुफुर आथा ओंखारो नैबेबायदि आथा ओंखारो बिलाइ सिरिनायखौ नुदों जानांगौ नोंथांमोना आथा बेबो मोननै रोखोमनि दं बिफांखौ नुनायाव एखे नुयो नाथाय बिबारा मोनसे रोखोमा गुफुर बारो मोनसेया एसे पार्पल बारो बिफाङाव जेबो फारागथि गैया नुनायावहाय बिनि आथाफोरखौहाय बायदिसिना एम्फौ एनला अरबा बाहायनाय जायो आरो बिनि रोदाखौहायबो गोरनाय जायोबा गोरलैफ्राबो गोरोना बिदि गोरनायफ्रावबो बिनि रोदाखौहाय देनानै एसे लोंहोयो जाहैबाय आरो खोनानाय मथे आरो बेखौनो बाहायो आरो बिनि नैबे बिबारखौहाय नैबे पार्पल बिबारा बे बिबारखौ खायफा खायफा अनला ओंख्रिबो जायो सानाय सुनाय जायोबा बहाबा गाहेबायोबा माबा सौग्रावनानै बा बहाबा गोग्लैनानै लोगसाफोर जायोबा बे बिलाइखौ खानानै बे बिलाइयाव जानाय थाव एसे फुननानै अराव हांस्रोनानै हमनाय जायो बर'फोरनि गोबाङानो बे बाथ्राखौ मिथियो आरो न'खरावहायनो बाहायो बयबो जोंबो दाबो एखमबा महाबाफोर बिदिनो सौग्रावनानै लोगसाफोर जाबायबायबा आथिं बा आखाइफ्राव जानाय थाव फुननानै हमनानै लायो आरो थारैनो माब्लाबा समाव जों मोजांबो मोनो नाथाय गासिबो समाव बेयो खामानि होआबो नाथाय मोनसे फोथायनाय दं आरो बेखौहाय दाबो बाहायो जोंनि बर' गामिफ्राव गोबाङानो बाहायो नाथाय जायफ्रा मिथिया खायफा सिनायाबो जानो हागौ बिनि थाखाय आङो नोंथांमोनजोंहाय बे बाथ्राखौ शेयार खालामनाय जाबाय जोंनि गोबाङानो जिहेतु बर'फ्रा दासिमबो बेखौ बाहायो बेफोर जाहैबाय जोंनि बर' ट्रेडिशनेल हार्ब्सफोर आरो मोनसे समावथ' मुलि गैयामोन नालाय बे समावहाय बेफोरखौनो फार्स्ट एड हिसाबै बर'फ्रा न'खराव बाहायोमोन जिहेतु बेफोर जिनिसफोरखौहाय बेफोर लाइफांफोरखौहाय इजिलि जोंनि गामि ओनसोलाव जों रज'नायखौ नुनो मोनो बयनिबो बारि बालाफ्राव थाखायो आरो ना ओंखायनो बेफोरखौहाय ह'म रेमेडिस और बुंनो हायो फार्स्ट एड हिसाबै बिदि बाहायोमोन आरो
अरदों बायदि मोनदो आरो नों गानलेरखौहाय ओरै फैनानै सिगां थाफैबाय ओमफ्राय मोदोमखौ बाहाय मोनथाखै आरो अरदों बायदि मोनदो आरो नोङो अरनायालाय माबालाय गाननाय जोमनायखौ सिनायाना बाहाल मोनदो फुनखाबाय ओंखायनो थिगानो दे गामिनि सासे बाजै बारियाव खामानि मावनायाव गानलेर अरदोंदां बायदि मोननानै फुनफैदों बेबो बे गगन्द बिफांनि बिलाइ रोदा बिबार गासैखौबो बिनि आथा ओंखारनाय गुबुन गुबुन रोखोमै गुबुन गुबुन बिथिङावहाय बाहायनाय जायो एम्फौ अरनायनिफ्राय आराम्भ लानानै आं मिथिनाय मथेबाथ' सैमा अरनाय माबा माबिफ्रावबो मुलि बनायनायाव बाहायो खिन्थु माब्रै बाहायो बेखौ आं मिथिया खिन्थु जि खोन्थाना गालांनाय बाथ्रा गोदोहाय आरो दासिमबो फोथायो जोंनि साखाथि फाखाथिनि मानसिफ्राबो दाबो फोथायो जे एम्फौ एनला अरोब्ला बिनि आथाखौहाय फुननांगौ होननानै आरो डिसइनफेक्ट खालायनो थाखाय फुननाय बायदि आरो मोनसे फोथायनाय दं आरो जायफ्रा बिजिरनानै नायगोन सोरबाफोर रिचार्ज खालायग्राफ्रा जुदि रिचार्ज खालायबा बटेनि डिपार्टमेन्टनि सोरबाफोर दङबा बिसोरो बिथांमोना बे बाथ्राखौहाय क्लियार खालायनो हागोन जे बे बिफांफोरा एक्चुअलि एसेबां जोंनि लागै मोजांमोन मोनसेबाव आरोबाव लाइफां आं खोन्थाबावनि नोंथांनो नैबे लाइफांखौहाय मोजाङै नाय बे लाइफांखौ जोङो कानारि होननानै बुङो बे कानारि बिलाइ माने बियो गोलाव गोलाव जायो बिलाइआ बिनिसो गिदिरसिन जाबावो दायो बेवहाय जायगाया एसे थोन थोन जानानै दङ खाथियावनो लोगोसे गग्रा लुनायखाय दानस्रांनायबो जाबाय बिराद समायना नुयो बिलाइआ बिदि नै गोलाव गोलाव ओमफ्राय दांनानैबो नोंथांमोना मोजां मोनगोन बेखौ एसे रोजायै स्लिम जायो बिनि बिलाइखौहाय बे कानारि बिलाइखौहाय हास'नानै बिनि बेवहाय जानायथाव फुननानै अराव हांस्रोनानै जेरैहाय बै गगन्द बिलाइखौ सानाय सुनायाव बाहायो जानायथाव लागायनानै हांस्रोनानै जेरैहाय जेराव सादों बेवहाय हमनानै लायो फुननानै बेजोंहाय नानाय बायदि बेखौ एखे सेम प्रसेसआवहाय बाहायनाय जायो आरो बेखौहाय आंबो उन्दैयावहाय नुबोदों जोंनि गिदिरफोरखौहाय न'खरनि गिदिरफोरा बेखौहाय बेबायदिनो हास'नानै सथा हास'नानै आरो बिनि बे बिलाइखौहाय गोलाव गोलाव जायो जिहेथु जानायथाव लगायनानै अरावहाय हांना लानायखौ नुदों आरो सानायफ्रावहाय जथेस्थ' रिलिफबो मोनोमोन खोमा आरो बिथांमोना बेबायदि बाहायनायखौ नुदों दायो जायगाफ्रा थेकामेका आं बेलेगाव गायस्लायबाय बेखौ गायस्लायनाया ओमफ्राय बे थोन जानानै दायो बेयाव दंथ'यो आरो नोंथांमोनाबो सिनायना लादो नैबे गुफुर बारनाय बिफांखौलाय नोंथांमोना सिनायोना सिनाया जाखो आं मिन्थिनायावथ' जोंनि बर'फोरनि गोबाङानो सिनायो बेखौ जायफ्रा मिथिया बिथांमोननि थाखाय बुंनोसै आं बेखौ आस' होननानै बुङो बियो आमाय मोननाय बा जन्दिसनि मुलिफ्राव बाहायनाय जायो बेखौहाय बिनि रोदाखौहाय बाहायो बिनि रोदानि बिगुरखौहाय कुसुम फुलजों लोगोसे कुसुम फुल फोराननानै जेरै हेवालि बिबारफोरखौहाय सेवालि बिबारखौ फोराननानै दोनो बिदि कुसुम फुल मोनो बेखौहाय बायबा बे कुसुम फुलजों लोगोसे बेखौहाय बिनि रोदाखौ रुजाबनानै लोंनाय जायो आमाय मोननाय बिदि जन्दिस लोमजाहां मोनबाय थानाय खानिया जानाय समाव बाहायनाय जायो आरो दाबायदि बोथोराव जेब्ला सान्दुं एकदम ख्रां जायो बेफोरबायदि समाव जों लोङो दाबो लोङो गोदोबो लोङो गोबाङानो सिनायो बेखौ आस' होननानै बुङो ओइ दाउ र'दै आंखौहाय माबानाङा दे सौनाङा दे गावायसो आं बेखौनो खोन्थानो नागिरदों नैबेखौ सिनायदोंना बेखौ होनो बस बिफां बस बिलाइ आं मोनसे खानोसै दे बेखौ मोनसे खाथियाव फैनाय लोगो लोगो जा मोजां मोदोमखाबाय जा गोथाव मोदोमदों बेखौथ' बयबो सिनायखायो बस बिलाइखौ जा गोथाव मोदोमो बे बिलाइखौहाय गथ'फोर गाबख्रु गाबबाबो आखायावबो हमहोयो सोरबा सिमां गाज्रि नुबाबो खर' सायावबो लाहैयो बे माने
मानसिनि फोथायनाय आरो बिनि बेदरखौहाय गथ'फोरा गाबख्रुबा हाइजें बायदि नुयो सिङावहायनि बेदरा ओमफ्राय बे बेदरखौहाय एसे देनानै बिनि रोसि बिदैखौहाय एसे लोंहोयो आरो होमबानानो गथ'फोरनि लोमजानाय सिङावहाय साख्रु साख्रा सानायफोर दंबा बुंनो रोङा नालाय गाबख्रुबा दौवो आरो ओमफ्रायो लोंलाबायोमोन जोंबो उन्दैयावहाय जोंखौबो लोंहोयोमोन नाथायबा बेसेबां खामानि मावो आं बेखौ बुङा दै जे बियो सोरनिबा गथ'आ गाबोबा जे हामथारगोन आं बेखौ बुङा नाथाय आंबो मोनलोंदों थारमाने मोनसे फोथायनाय दं आरो गोदो जेरैहाय सोलियोमोन बेबायदि बेखौबो सिनायना लादो नै सोरबा सिनायाबा फ्रायानो सिनायो खिन्थु जाया सिनायना लादो ओरै खनसे खोन्थाहरबावदो नोंथांमोना सिथ्ला दंफां नाम खोनाफेरदोंना सिथ्ला दंफां नाम खोनाफेराखैब्ला आं नोंथांमोनखौ सिनायथिनोसै नै बेनो जाहैबाय सिथ्ला दंफां जोंनि साखाथिनि गामिनिया बुङो बेखौ दंफां राखेब नाथाय जों गामियाव बुङो बेखौ सिथ्ला दंफां बेबो रोखोमसे मुलि बायदियैनो आंनो आबैया गोदो उन्दैयाव गासिबो हाग्रायानो जोंनि जायगायाव थानाय गासिबो हाग्रा बे लाइफां फिसा फिसाफ्रानो मुलि जाजोबो नङाबालाय बर'फ्रा गोदो बोरै रायजो जानोमोन एफा हाग्रा बंग्रायाव रायजो जायोमोन हादान सिफायनोसै थाहैनोसै डक्टरबो गैया माबो गैया हस्पिटालबो गैया मालाबा सायो सुयो लोमजायो माबा माबि जायो माहाबा बौवो गाहेयो आथिं आखाइ लोरियो बेफोरबायदिनो गासै लाइफांफ्रानो जिहेतु मुलिखाय बेफोरखौनो मुलि बनायनानै गावबा गाव न'आवनो हम रेमेडिस बायदि बाहायनानै सोलियोमोन होननानै आबैया खोन्थायोमोन बेनिफ्राय आं मिथिनाय मथेबा बेखौना बे पिन्डिसर जायोना बेवहाय बाहायोमोन आरो मुलि हिसाबै बिनि बिलाइफोरखौहाय बिजौखौ खेबस'नानै सिनि मिस्रिजोंहाय उननानै माने एसे रसखौ दिहुननानैहाय एसे आधा कापफोर लोङोमोननो होनबानो इन्स्टेन्ट रिलिफ होयोमोन जाहैबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना बिदि होननानै आं नोंथांमोननो खोन्थादों होननानै आं अजा बुरि होननाङा दै बेनिफ्राय अजा बुरिथ' होननाङा जानला मोनला एक्सपेरिमेन्ट खालायनाङा मोनथिखायाबा आंनो जा आं मोनथियोना आबैमोना जा खोन्थालांदों आं बेखौसो नोंथांमोनजों शेयार खालायदों नङाबा उल्था पाल्टा जालाबायनानै माबा मोनसे जाबा दाय जागोन माथो नै बेखौनो होनो सिथ्ला दंफां आरो दंफां राखेबबो होनो सिनायना लादों मोजाङै जेराव मेराव थायो सिथ्लाफ्रावबो थायो हाग्रा रज'योना सिथ्ला खना सिथ्ला दंफां बिराद मोजां मुलि खोन्थानो नागिरदों दै एबारबा हले आङो नायदोल' थास' गोसोमखौलाय बयबो सिनायखायो मानो मुलि जाखो बियो जेनेबा बयबो मिथिखायो अबयसे थेवब्लाबो आङो खायफा मिथिया खोमा बिनि थाखाय बुंनोसै थास' गोसोमखौहाय गाराय गुरायफ्रावहाय बाहायनाय जायो जों उन्दैयावहाय बाहायोमोन बेखौ गेलेनानै माबाफोर गोग्लैनानै माबाफोर हायज्रिनानै थैफोर गबाय बायबा न'आवथ' खोन्थानानै लानो हाला नालाय बे थास' गोसोमखौनो बिनि आथा सेस'नानै जे आथा ओंखारो बे आथाखौनो जों लगायनानै थैफोर ओंखारबा थाबथा होयोमोन आरो बिराद थाब रानो गारायफ्रा बेजोंहाय रानख्रेबजोबथारो थाबनो आरो बे थास' बिफाङा जुदि गिदिरथारबा बे थास' बिफांनि गोसोमनिखौ आरो ना बिगुरखौहाय एसे जिरनानै बेखौहाय खाथेलायबावनानै लायोमोन आरो जोङो गोबाङानो मिथियो बेखौहाय दायोथ' सोर बिदि आथा नांलायजासे बेखौलाय सोर बाहायनो रावबो बाहायला गोदो बाहायोमोन दानि गथ'फ्रा दानि सेंग्रा सिख्लाफ्राथ' बाहायखालानोसै बेखौहाय ओंखायनो आङो सोरबाफोर मिथियादां होननानै लोगोसे नोंथांमोनाबो मिथिथोंसै होननानै आं शेयार खालायबाय आरो थास' गोसोमाबो बेबायदिनो मुलिमोन आरो जोंनि गामियारि बर'फोरनि थाखाय जों जानोबो गोथाव थास'आ आरो जायाबाबो ओरैनोबाबो नै बेबायदि मोजां खामानि मावो आरो बेयो बेलेग लाइफां नायनोसैलाय दानाबा
हाग्रा होननानै जावग्रुंलाबायनानै गारनाङा नोंथांमोना मानो होनब्ला बेखौहाय ननेमाफोर अरब्ला माबा माबि एम्फौ एनला अरोब्ला बेखौनो बाहायो आरो बिस होखारनो थाखाय गाज्रि जाहाथे एम्फौ एनला अरनायनि बिसआ खारो बेखौहाय बाहायो जाहैबाय आरो बेखौ देनानै बिनि रसखौहाय आरो गुबुन गुबुन मानसिफ्रा गुबुन गुबुन रोखोमै बाहायोनो थेवब्लाबो ओरैनो आङो बिनि नाम मोजांखौ मिन्थिया बिसरि होननानै बुंलाबायो आरो बेखौहाय गुबुन जायगायाव गुबुन मुं थानो हागौ बिहा आरो नोंथांमोना जुदि सोरबा सिनायदोंबा नैबे लाइफांखौ जुदि सिनायदोंबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनावहाय बेखौहाय स्क्रिनशट खालायनानै मुंखौ आंनो खिन्थाहर बियो जोबोद बेबो माने गोनां लाइफां आरोना जायखौनाखि जोंनि ट्रेडिशनेलसो बेफोर गासिबो गुबुन जायगायाव बाहायदोंबाबो आं मिन्थिया नाथाय जोंनि बर' सुबुंफोरा रायजो जानायाव गाव गावनि न' बारि उसुंफ्रावनो बे थाखायो रज'खायो आरो बेफोरो मुलि बायदिबो जायो आरो जोंहा बेबायदिनो जोंनि बर'फ्रा रायजो जानायावहाय गोदोनिफ्राय रायजो जाबोनायाव माखासे ओरैबायदि लाइफांफोर दङ ट्रेडिशनेल हार्बसफोर दङ जायफोरानाखि जोंनि थांना थाबोनायनि गोदो गोदायनि रायजो जाबोनायनि सोलिबोनायावहाय जोंनो लागै गोबां मुलाम्फा गोनां बेबायदि लाइफांफोर नाथाय जों दानि समावहाय जोङो गोबाङानो हाग्रासो बेलाय बेफोरबायदि बाथ्रासो जाहैबाय थारमाने जों सिनायनो हाया मुंफोरखौ मिन्थिया बे मा हाग्रा होमबा हाग्रा बियो हाग्रा नालाय हाग्रा आरोना मुं गैया आरो जेनेबा बेयाव हाग्रायानो जों सिनाया माने बे हाग्रायावनो गोग्लैयो नाथाय बे हाग्राफ्राबो बेफोरनि मादाव माने बयहाबो माने मोनफा मोनफा मुं दङ आरो गावबा गाव मोजां गुनजोंहाय बुंजोबनाय आरो ओंखायनो मावना थायो नालाय आं जिहेतु सिनायनो हाबाय नोंथांमोना जाहाथे सिनायनो हायो बिनि थाखायनो आङो फोरमायनाय जाबाय मोजाङै नायना लादो नोंथांमोनाबो नैबेखौथ' सिनायनि खोथा गैया नैबेखौबो गोमो गोमो बिबार बारनाय जारि सालाइफ्राव गाराय जाब्ला सिथर जाब्ला बेखौहाय बिनि बिबारखौहाय खानानै सावसोबो जाहैबाय जों ओंख्रि जायो दाउ बिदै फुदुंबाबो होयो जोंनियावहाय जों जारिखौनो बुङो गुबुन गुबुन जायगायाव मा होनो आं मिथिया नाथाय जों जारिखौनो बुङो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन मुंबो थानो हागौ नोंथांमोननि जायगायावहाय जुदि गुबुन मुं दङब्ला नोंथांमोना खोन्थानो हागोन बेनो जाहैबाय जारि दायो बे समाव आं मोनसे एकदम कमन बयबो सिनायजोबखाथारखायो बेबायदि लाइफांखौ आं खोन्थानि गुफुर गुफुर बिबार बारो नै जों बुङो खानसिनसा सोरबाया बुङो बुरलुंबुथुर हारसाफ्रा होनो दुरुन बिराद मोजां ओंख्रिबो जायो जों एसे खाथो खाथो आलुफोरजों भाजिनानैबो जायो नै दानियाबा जोङो बेलेग मोनसे बिफां सिनायना लानि एसे बुंनो थाङोबा बेखौ ना थुन्थिनि बायदिबो नुयो थुन्थिनि नङा बियो एसे दुलुर दुलुरसिन बेबायदि बेखौ जोङो नायना ला मोजाङै बेखौ जोङो लाइ जाब्रि होननानै बुङो आरो सोरबा सोरबा बुङो बेखौहाय सान मिजिंख्रि होनना बुङो बेखौहाय बे लाइफांखौहाय बेदरफ्रावबो होनानै जायो ओंख्रि बायदि मुलि हिसाबैबो खामानि मावो होननानै जों बेखौ मिन्थियो बगास्रोम जायोना वाइट पेचेस स्किनावहाय बेवहाय बेखौहाय देनानै अइन्टमेन्ट बायदि फुनबाय थायोबालायनो गायोमोननो आरो एलार्जिनि थाखाय मोजां आरो ओंखायनो सरासनस्रायै ओंख्रि हिसाबै जायो आं दिनैसिम एक्सपेरिमेन्ट खालामनानै बेखौबो नायफेराखै बगास्रोम जायाखै नालाय दिनैसिम बेखौ होनो लाइ जाब्रि बेफोरखौहायनो जोंनि बर' सुबुंफोरा गोदोनिफ्रायनो हाग्रा बंग्रा महाबा गोदान हादान सिफायनानै रायजो जाबोनाय जिहेतु खाथियाव डक्टर गैया हस्पिटाल गैया जिहेतु लाइफांफोरनिफ्रायनो बिनि रोसिफोरनिफ्रायनो लाइफांफोरनि रोसिफोरनिफ्रायनो जिहेतु मुलि हारि बनायो दाबो साइन्टिस्टफ्रा बेफोरखौनो बाहायनानै जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा
गावनि देहाखौहाय गोग्गो लाखियोमोन जाहैबाय आरो बेबो मोनसे सिनायाखैबा सिनायनानै लादो नोंथांमोना बेखौ लाइ जाब्रि सानबिजिंख्रिबो नैबे लाइफांखौ नायलाय सिनायगोन खोमा नोंथांमोना जेराव मेरावनो थायो गुफुर गुफुर बिबार बारो बियो जों बारसिखार होननानै बुङो बारसिखारा मोननै रोखोमनि दङ मोनसेया जाहैबाय बियो गुफुर बारा एसे जेरै बेखौहाय जोङो बिबारखौहाय बारसिखार अनला ओंख्रि जायो बा बेदरफोरखौ होनानै जायो आलुफोरजोंबो एवनानै जायो नाथाय नैबे गुफुर गुफुर बारो नैबेखौहाय गोबां मानसियानो बारि जेवराफोर बायदि न' उसुंफ्रावबो गायनानै लायो आरो गायाबाबो ओरैनो जाखायो बियो गुजुनाय आरो दाहाय जायोना गथ'फ्रा लें होननानै बुङो जोंनि जायगायावहाय बेफोरनि थाखाय मोजां होननानै जों मोनथिनो मोनो आरो बिनि बिजौखौ ओंख्रिबो जायो खायफा बे बिलाइखौहाय बिदि खानानै अराव हांस्रोनानै देनानै बिनिफ्राय रसखौहाय बिनि रोसिखौहाय दिहुननानै बेरेमोदैजों लोङो गुजुनायनि थाखाय बिराद मोजां आंबो लोङो दाबो गुजुबाथाय कफ सिरापजों खामानि होआ जाबाथाय आं लोङो आंनो बेखौ सासे लोगोआ खोन्थादोंमोन बिनि उनावहाय आं लोंदोंमोन सासे लोगोआ आंनो खोन्थानायाव ओमफ्राय आङो मोजां मोननानै आरो आंनि सासे लोगोखौबो जेब्ला बे बिराद बारा गोसा गुजुदोंमोन गाया जाबाय थादोंमोन होनब्ला बेखौहायबो बेबायदि आंनि लोगोखौबो बेबायदि खालायनो थिनदोंमोन बेखौहाय खानानै एसे हांस्रोनानै बिनि रोसिखौ दिहुननानै एसेल' आरो बारा नङा जिहेतु बिराद गोखा बियो बारसिखारखौथ' बयबो मिथिखायो नालाय बे बारसिखार बिबारखौ अनला जायो खिन्थु बे नङा नैबे जाहैबाय बे बारसिखार गुफुरा बे बिजौखौहाय खायफा आलुजोंबो ओंख्रि भाजा जायो आंनि लोगोखौबो सानसेखालि आं लोंहोदों गुजुनाय समावहाय आरो मोजां थारैनो मोजां आं बुङा जे सोरबाया बेखौनो लोंनानै गुजुनाय हामथारगोन होननानै बुङा नाथाय आं हम रेमेडिस हिसाबै जिहेतु सब समायनो मुलि थाया नालाय जोंनियावहाय कफ सिरापफोर थाखाया गुजुनायनि बायदिसिना मुलिफोर थाखाया मालाबाफोर बिदि जायोबा डक्टरनि मुलिखौ जास्लायस्लाय बिदिनो न'सुं गुदिफ्रावनो रज'नाय बिलाइनि बिदैखौहाय बाहायो आरो नोंथांमोनाबो सिनायाबा बाहायनो गोसो दङब्ला बाहायनो हागोन नाथाय एसे मोजाङै साननानै बेबायदि भिडिअआवहाय नुनानै नोंथांमोना एकदम थोंजोङै सिनायथाराबो जानो हागौ मानो होनबा आं जाय लाइफांफोरखौ खोन्थादों बे लाइफाङा नङाबो जानो हागौ नोंथांमोना एसे एखे नुदों भिडिअब्लाबो नोंथांमोननि खाथियाव थानाय किबाजानि नङाबो जानो हागौ नालाय बोरैबाफोर गोरोन्थिबो जानो हागौ खिन्थु बेयो जाहैबाय बारसिखार गुफुरनि बिलाइ मुलि रेडि एक्चुअलि बेयो मा मिथिगौ मोनामदारि फैनायनो बेखौ फै मोनामदारिया माबायदि नायनो नै बेबायदि बिबारा बेबायदि आरो मोनामदारि होननानै बुङो जों बेखौ बिराद समायना नुयोना बिबारखौहाय हाग्रासो नाथायबा मुलिबो बयबो मिथिखायो जों मोनामदारि होनो आलदा जायगायाव आलदा मुं थानो हागौ दा जोंनि जायगायाव मोनामदारि बुङो नालाय नोंथांमोननियाव मा बुङो नोंथांमोना आंनोबो फोरमायहरदो कमेन्ट सेक्सनाव दे खानारि बिलाइखौथ' आं खोन्थाखांखाबाय आङो मोनसे लाइफां आरो खोन्थानो थालांदों नैबे जाहैबाय नै बिफांखौ सिनायदोंना खायफा सिनायनो हागौ बेखौहाय नोरसिं होननानै बुङो खाला नोरसिं एबा गोसोम नोरसिं होननानै बुङो जों ओंख्रि जाग्रा नोरसिङा बेबो नोरसिं ओमफ्राय नैबेखौहायबो होनो बेखौ गोसोम नोरसिं होननानै बुङो आरो जिहेतु बिनि नैबे दंफांनि देन्थायाहाय एसे सोमज्रो बेबो मोनसे मुलि हारि बेखौहाय आं दायो मिथिया माबायदि बाहायो नाथाय बुङोमोन आरो आबैमोना बेबो मुलिसो आथिं आखाइ बायबा माबा बायदिसिना माजोंबा माजों बे होजाबावोमोन हारजरा होननाय लाइफांबो दंना बेफोरजों लोगोसे आथिं आखाइ बायनायफ्राव मुलि देयोमोन होननानै बुङो आरो बेखौहाय खाला नोरसिं होननानै बुङो सिनायनानै ला आं नोंथांमोननो जेसेबांखिनि दिनै लाइफांफोरखौ सिनायथि होबाय आंनि गामियावहाय आंनि खाथि खालायाव बेसेबांखिनियानो एभेलेबल एसेबांखिनिखौल' मोनो गोबां लाइफांफोर बेबायदि दंबावोमोन जोंहानि बारियावहाय जायफोरनि मुंफोरखौ आङो मोनथियोमोन नाथाय दायो बेफोरखौ जिहेतु जों बाहायला बिनिखायनो गोमालांबायबो जों अननोबो रोङासै थिनानैबो दोननो रोङासै
ओंखायनो गोमालांबाय आरो दायो नाथाय आङो दा सानो जाखिनिखौ आं सिनायो बेफोरखौ आं माने थैनो होखानाय नंखाया ओंखायनो आङो जिखिनिखौ आङो मोनथियो दाबो मोननो हायो बेखिनिखौहाय मोजाङैनो फोथांनानै लाखिनो थाखाय नाजागासिनो आरो जिहेतु जोंनि गामियाव एभेलेबेलखा बेनिखायनो जिखिनि दङ जोंहा जोंनि बर' ट्रेडिसनेल हार्बसफोर बेफोरखौ आङो सानदों बेफोरखौ थिनानै दोनगोन होननानै नोंथांमोनाबो थिनानै ला अजथा किसुमान मुलिफोरखौ बाहायस्लायस्लाय जों न'फ्राव मालाबाफोर बाहायनो हानोबो हागौ नङासै होमबा आंनि साखाथियाव थानाय माखासे लाइफांफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायबाय नोंथांमोननि साखाथि फाखाथियाव नोंथांमोननि न'नि बारि बालायाव लांगोना मोखाङाव माखासे बेफोरबायदि नोंथांमोना न'आवहाय जायखौनाखि हम रेमेडिस हिसाबै इउज खालायो बा फार्स्ट एड हिसाबै बाहायो बेबायदि लाइफांफोर जुदि नोंथांमोननियाव दङब्ला आंनि कमेन्ट सेक्सनावहाय फट' साफायनानै मुंजों लोगोसे हरदो आरो इयुनावबो आङो नोंथांमोननो थाखाय माखासे बेफोरबायदि भिडिअ लानानै फैगोन बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलजोंहाय लोगोसे थादो बेसेखिनियावनो आं दिनै आंनि भिडिअखौ फोजोबनोसै बयखौबो बाय बाय स्टे सेफ